र' गाइसमोन नै दिनै आं दुब्लियाव खोथिया फोनायखौ नायनो फैनाया नै दिनै डेन्जार बुस्थु नुदों आं गाइसमोन नै नाय बाब गोबावथारसैमोन बे बुस्थुखौ नुयैया नै नायदो दाना मा नुदों नै नाय बेलाय गाइसमोन नै मा बुस्थु बेलाय गांजेमा बिदै बेलाय गांजेमा बिदै बेलाय बिराद गोबावनि उनाव दिनैसो नुदों नै गांजेमाखौ गैला होनदोंमोन ना 3 बोसोर 4 बोसोर जाबायमोन ना नुयैया दाना नायदो गाइसमोन नै बेनो गांजेमा बिदै नै नैलाय बेलाय गांजेमा बिदै नुबाय दा गाइसमोन एबाराव मोनसिगोन गांजेमाखौ बेखौ दोननोसै एबार जोलै होनांगोन ना गाइसमोन नङा होमबा बिमाया बोरोथाय बिमाया नै बावसो नै बेलाय बावसो दंफैयो नै बेलाय बावनो दं बेलाय बेलाय गांजेमा वो देखो बोरो नुनो थाङा नै बेलाय माथो गांजेमा बिदैया दंमारोसो